Bilang botol ni. Orang itu yang tadi. Betul ngomong. family ko sara. Family to ang kain ka bang man. Orang thango family mo tamo kita. Basit di family. Basit di family. Family. Orang situ family to mo. Tunggu mali ko thango family mo tamo ta stress dile. Niya diam lo phaikan ka. Au diam phaikan ko orang bordala mo. Apja. Boro phena lo. Cuma je cuma kudu cuma sama. Đây là các bạn suka. Hai người chơi chơi xin lỗi xin lỗi xin lỗi. Hero đi hai mai. Hai mai đi. Sampai bulan nai tongai Tripura Hastini Birman Manjak jo to chini Tripura Sarak no जों तिनी तीनटा जागाव विजिट खालामनानै चिकनसारा बिसिनि आन्डाराव अमु हंखायके चिकनसारा जेबि स्कुल 130 फेमिलि अ जागाव जराय खनाय बेबाक नतैनाय फेमिलिनि बरक रक अ जागाव तिनी बिरमान मानने मातं फाइलेका केते दुइटा जागाव अमु हायके न कायसा जागाव हंके श्री ज्ञान मंदिर आ जागाव 62 फेमिलि ते कायसा जागाव हंके 82 फेमिलि आबोके चंडी ठाकुर बरजला स्कुल अमा हायकेन जों दिनै गुरि नायमानि बिसिंतै नखा जराय चिकन रक हाराव थङै दंबाय मानि नखा जे जागाव टाउन दंनाय जराय रक बरक स्कुलाव काहाम के थाङै दंबायो काहाम चाय दङ नक काहामो दङ कम्पिउटार बाय बरक एटाच दङैनाय बंनि लाइफ स्टाइल न जेबा बे चेंज खालाय दङ अम हाय जागाव जों चिनि एडिसि एरियाव चिन्ति प्रासारक चिन्ति प्रबस हंनि लुकुरंनो नुखा बेलाय के जों जाल बेलाय के खायरंमा सिंसा 10,000 20,000 रैनाय जे जागाव 3 रैनाय जों नक तांनानि अम हाय नक मयतसे जों ताङै मायाङै दङ बिरमान बेलाय के न कथर गलायने कथरमा बुसु गोनां आबो बर थाङै यकनाय आम हाय कथर रक लायनाय 3 रक पाबायनाय जिनि बर रक बेलाय न जों जाल बेलाय न बिरमान माननाय दिनि अम हाय स्कुल रक आश्रय मानाखा अ स्कुल ब नायनेमिनि बिसिंगो बेलाय न हामिया अमबो एनी टाइम जे सफा नङै मानो आम हाय कथर गलाय खाहके तो नेचुरल डिजास्टर तो आम के बनो साइबो फाया जों आबो कासुइबो मानिया इनका आमनो कयन मुचुंगो चिनि त्रिपुरा गभर्नमेन्ट न अम काहामके नायनानि उंथुं ते एडिसि हापांनो ब कयन मुचुंगो नायनानि उंथुं काहामके इनके चिनि जे मानसाकजों जतन आगुरि फायनाय जुबाला के बेलाय न चावो जों तिनि अ जागाव चिनि तो याकचुगिया हायपनो मुरि रक बातासारक किसि जारक फायका अमनो जाते नङैनाय चावैनाय तिरक नङैनाय अगलेले अंनान बागै गामोनो कयन मुचुंनाय चिनि चराय चिकन रक बेलायनो बिरमान मानै दङ जों जालो दंबायो जतन किसा याक फलक बायदि जतन किसा चुबाना निं बायदि हामबाय जतन खुलुमबायखा जत नाय दंनाय हास्टेलनि लोक रक न ते अकरा चाकरा रक न ते अरो जत पाल अमा हाय बिरमान जरा दंनाय जतन न जों सिनिबो खाने हामजाक मा जों याफारो न रक न बाहाने बेलाय न हामबाय अमा हाय जराबो न रक जों न लगिरि दंमानि बागै सिनि मिडिया ताकु न रक न बेलाय हामबाय याफारो जों तिनिबो कायथाम जागाव जों विजिट खायगा जोंरो दंबायो सिनि साब जुनालनि भाइस चेयारमेन बरंगनां चिनि सचिनन्द देबबर्मा ताइ चिनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जो दङ चिनि बरंगनां जो रुपादेब बर्मा TWF नि मबो हायनो भाइस प्रेसिडेन्ट सचिनन्द देबबर्मा आं बाय सालायमानि बिसिंतै न जों तिनिबो विजिट खायनानै अंखलायमानि जों कायथाम जागाव जों विजिट खायगा बुइला खायमानि हांखे जों श्री ज्ञान मन्दिर आ जागा जों थांखा अबरक चिकनसारा बिसिनि आन्डाराव खबजाबायो आ जागा जों मानिखा चार नং वार्ड ओंके जों आरो मानखा 62 फेमिलि जों बरक बाय जों मालायखा बरक बालाय न कष्ट बनो तंलाय जाऊ ताम खायनाय जरासेयाव मा हायं थांखाबा जों आरो विजिट खायगा जों जे मानमानि किसा जों तुफायलाय जा मानि मुरि ते बातासा जों बरक नबो किसा काबुइ फायगा जें मानि
जों याक दंफानो बखा दंफानो जुगियाबा जे माने जों किसा मिसा बरं याफारि गायफैया आबो यागुलखौ जों फायलायखा सिनि बरजुला स्कुलाव आरो बाहायनो जों हाबलायखा मालायलायखा बर' बाय कक्सालायखा आरो प्राय 82 फेमिलिस दंनि जों सायमानखा बर' बाहायनो होमलाय खस्थ' न दंलाय जाव जों माने जों आरो किसा याफार मं किसा याफारि गायफैलायखा गोसों ताबु मं चिकन छरा स्कुल अजाबा जों फायलायजा आरो गोसों प्राय 130 फेमिलिस जों अजा मानखा अबन हायेस्ट अजा गोबां एक दै दुइ नं वार्ड जिगुन सरि बिसिनि आन्डारनि हाइख्लाय जों गायथाम जागाव जों दाबो जरा भिजिट खाय दङ गायथाम नोंसिनि दिनै भिजिट खायजाकनै गुबुन सालाबो आलादा जों तब दिनै नोंखा जों गायथाम भिजिट खायजादा बुं खानाका जामुं रक जों सोंनायखा आं फायबाय केनि साव डिएम फायका एसडिएम फायका चिनि कताल एमडीसी फायका पो आइएस नुहायदेबो सक फायकानि साव बेखौबो जों एमएलएस रक फायबाय केनि जों खानावो गोबरनो जामुं रबो साबजुनाल सं फायका पो हाइख्लाय बरनो जामुं रबो बुजु मानसा बर' बरि गलांखानि साव बर' ताब खैदर बर' ताबो न माइ जाय पालाय बर फुंनि माइसा का हाइख्लाय किसा मिसा बर' एरेन्ज खालायलाय दंलाय फायबो दं फायलायो हाइख्लाय बर'नि ताबुक जरा जामुं नंगौ बर'नि जुगलाय जागै दं